পরিবর্তন দরকার প্রমোদ বড় সরকার বিটিআর বাসীৰ বাবে প্ৰমোদ বড়োৰ প্ৰথমটো গ্যাৰান্টি প্ৰতিটো দফাই ৰূপায়ণ হ'ব বিটিআৰ চুক্তিৰ বহুদিনীয়া দাবী পূৰণ হ'ব সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ বিটিআৰলৈ আহিব শান্তি সমতা আৰু প্ৰগতি মৰমৰ বিটিআৰ বাসী এয়া প্ৰমোদ বড়োৰ গ্যাৰান্টি ট্ৰেক্টৰৰ চিনত ভোট দি ইউপিপিএলক জয়যুক্ত কৰক পরিবর্তন দরকার প্রমোদ বড় সরকার दिनै जोङो सुक्लाय सेरफां समस्तियाव फैदों आरो बेवहाय जोङो नुदों सुबुं गौमा जि बिखाल जनसभा लादों बेवहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननाय साफ्रोमबो रायजो राजायानो सुक्लाय समस्तिनि बिथांमोना ओंखारदों आरो बेनि गेजेरजों जों मिन्थिनो हायो बे खेबाव सुक्लाय सेरफां समस्तिनि बियाबनि बिजाथि हिसाबै प्रदीप नार्जारी बिथाङानो 100% गोबां भोट लानानै देरहागोन नैबे समाव इउपिपिएलआ बेसेबां सिटआव देरहागोन होननानै 30निख्रुइबो बांसिन सिट लाना देरहागोन मानो होनोब्ला रायजो राजाफोरा दिनै बयबो सोलायनायखौ लुबैदों आरो बिथांमोननि जे हेफाजाबनि गेजेरजों जोङो मिन्थिनो हायो जे बिथांमोनाबो सोलायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो मोनसे आदर्शगत राजनिति राजखान्थि हिसाबै बिथांमोना मोजां सासे दैदेनगिरि नागिरदों बिथांमोना लुबैदों गावनि अधिकारखौ जाहाथे इउपिपिएल हान्जा देरहानाय लोगो लोगोनो बिथांमोनाबो जाहाथे अधिकारखौ लानो हायो जायनि थाखाय बिथांमोना आवगायबोदों ओंखारदों आरो बिनि थाखाय जोङो इउपिपिएल हान्जा जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ 40टा समस्तिनि रायजो राजा बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरबाय दिनै बे सुबुं गौमायाव गोबां आइजोफोरा बाहागो लाफैदों मा जानो थाखाय बिथांमोना बाहागो लाफैदों आइजो होनोब्ला दिनै जोङो जोंनि आइजो माहारिखौ 17 बोसोर दैदेनलांनाय समाव जों अनलि सेल्फ हेल्प ग्रुपल' बिदि बुंनायल' जों खोनानो मोन्दों नाथाय जोंनि आइजो माहारिनि सिनायथिया अनलि सेल्फ हेल्प ग्रुपल' नङा मानो होनोब्ला दिनै लाइमोनफोराबो बा आइजो माहारिनि जायफोर गथ'फोरा मोजां फरायनाय दङ बिथांमोनाबो MA पास खालामनाय BA पास सोरबा PhD लानानै बिथांमोना ओंखारबाय नाथाय बिथांमोननि थाखाय जि कर्म संस्थापन होनाय बेखौ जों नुवाखै जायनि थाखाय जि सांबिधानिक मते 33% अधिकार जोंनि आइजो माहारिया मोननांगौ बेखौबो 17 बोसोर दैदेनलांनाय समाव मोनफ्रोमबो बिथिङाव मोनाखै जायनि थाखाय दिनै आइजो माहारिया बयबो सांग्रांथि जाबाय जे बिथांमोना मिन्थिनो हाबाय जे सांबिधानिक मते जे जोंनि आइजो माहारिनि थाखायबो जे 33% अधिकार दङ बेखौ लानो थाखाय बयबो ओंखारदों नैबे समाव अनजालि दैमारि बिथाङा बुंबाय थादों जे इउपिपिएलआ मोनफ्रोमबो जे सेल्फ हेल्प ग्रुपनो जे 75,000 फैसा होगोन होनना बुंदों बे फैसाखौ होनो हानाय नङा होननानै बुंबाय थादों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो अनजालि दैमारि आब' बिथाङा गावनि सायावनो कनफिडेन्स गैया मानो होनोब्ला बिथाङा बोजोबनि आफादगिरि हिसाबै बिथाङानो सानसे समाव जोंनि आइजो माहारिखौ दैदेनलांदोंमोन दा बे समाव बिथाङा जुदि जोंनि आइजो माहारिनि सोरबा सासे मोजां हानजाया जुदि हेफाजाब खालामनो ओंखारबोदोंब्ला बेवहाय जुदि बिथाङानो जुदि नेगेटिभ साननाय दङब्ला बिथांनि सायाव जोंहा इउपिपिएल हानजानिफ्राय आं बुंनो नागिरदों एज ए CWC हिसाबै जे बिथाङा जोंनि आइजो माहारिनि जौगानायखौ लुबैयाखै मानो होनोब्ला गिबि खेबावनो बिटिआर एकर्डखौ जोंनि इउपिपिएल हानजाया मोजाङै जाफुंहोगोन होननानै बुंदों आरो बिथाङा सानसे समाव बिथाङानो प्रफेसारमोन फोरोंगिरिमोन दा बै समाव जोंनि लाइमोनफोराबो कुइसना फैदों सासे फोरोंगिरिनि साननाया मानो बेले बेजे मानो होनोब्ला बयबो साननो हानाय केपासिटिया दङ फरायनो हानाय रोंखानाय राखानाय जाबाय दा बिथांमोनखौ जुदि जोङो सोरबा सासे जुदि फुस्लायनो नागिरोबा बेवहाय डक्टर अनजालि दैमारि आब' बिथांनि सायाव जोंहा रोखायै जोङो बुंनो नागिरो जे बिथांनि सायाव रावबो फोथायनाय गैया आरो जोंनि इउपिपिएल हानजानिफ्राय गभर्नमेन्टनि हरनाय आसुनि बायदियै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000खौ जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय होखागोन होननानै जों आखायाव लाखादों आरो बिनि थाखायनो जोंहा मोनफ्रोमबो समस्तियाव 40टा समस्तियाव जोंनो गिदिंगासिनो दङ आं थांगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ लानानै जों सावरायलायदों दा बिथांमोना सिगाङाव मा स्किमखौ मोनबावदो दा मा मोनाखै जायनि थाखाय जों इउपिपिएल हानजाया बिथांमोननि थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपाव थांनानै स्किमफोरखौ होनायनि गेजेरजों माबायदि ट्रेनिं कचिं सेन्टार बेफोरखौ होनो हायो जायनि थाखाय जों ओंखारदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय जोंहा मोजाङै बिथांमोनानो आइजो माहारियानो ओंखारबोदों आरो बे हेफाजाबनि गेजेरजों बिथांमोननि थाखाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनो जि 75,000 होनाय होगोन होननानै बुंदों बेखौ जोंनिफ्राय होखानाय जाखागोन बिथांमोना बुंबावो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिखयनो बिथांमोना बुंबावदो जे बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनो जे 25,000 होबोबाय थादों होननानै बुंदों बेनि सायाव दाथ' सेल्फ हेल्प ग्रुपखौ बुङोब्ला बेखौ सोरबा मोनसे हानजाया दाना होनाय नङा मानो होनोब्ला मोनसे गामिनि आइजोफोरा भट जानानै बिथांमोनानो 12 बा 13सो सदस्यलक नांनानै आइजोफोरा जमा जानानै बिथांमोना मोनसे आसुनि लायोबा खायफाया नाम होसिगोन माने माइनावस्रि सोरबा चन्दना बा सोरबा लक्ष्मी बिदि नाम होनानै लायो
दा बे खेबाव बिथांमोननि बे 25,000 होनाय बा सोरबा 75,000 होनाय बेफोरबायदिखौ जुदि बिथांमोना मोनखानो गोनांखा आइजो माहारिया बेखौ सोरबा बिपिएफ बा बिजेपिआ बुंब्लाबो बे गभर्नमेन्टनि हरनाय आसुनि बादिब्ला बिथांमोना जि खामानि मावनो ओंखारबोनाय बेनि थाखाय बिथांमोननो जोंहा अनसुंथाइ होखानांगौ बेयो बे अधिकारखा आइजो माहारिनि मोननायनि अधिकारखा बेनिखायनो बयबो दिनै आइजो माहारिया ओंखारदों जि रां मोननांगौ बा जि अनसुंथाइ मोननांगौ आइजो माहारिया बेखौ लानो थाखायबो थाब थियारि जाखाबाय आरो अधिकार हिसाबै बे खेबाव बिसायख'थि जोबनायनि उनावनो आइजो माहारिया अधिकारखौ लाखागोन होननानै ओंखारदों फैबाय थानाय समाव जुदि इउपिपिएलआ सरकार दायोब्ला आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय मा इस्युफोर लानाय दं गिबि खेबावनो जायफोरा फरायनायाव ओंखारबोदों लाइमोनफोर दङ आइजोफोरनिफ्राय बिथांमोनखौ जोङो मोजाङै फरायलांनो थाखाय एपिएससि इउपिएससि बेखौ जोङो नायग्रोगोन बिनि उनाव जोंहा टेक्सटाइल बिथिंखौ जोङो नायगोन मानो होनोब्ला टेक्सटाइलनि गेजेरजों मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा मोजां आइजोफोराबो दङ बिथांमोना खामानि मावनो हानाय दङ बिनि गेजेरजों जों थामथियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों बिथांमोना जाबायदि खामानि लागोन बेफोरखौ जोङो खामानियाव आवगायलांनो हिसाबै जोङो जोंनि इउपिपिएल हानजानिफ्राय अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै आवगायलांनो हायो बेनिखायनो जों ओंखारदों आरो बेवहाय प्रमद सार बिथाङा फैगोन आरो बेवहाय गोबां माने जोंनि इउपिपिएल दोलोनि गोबां सेन्ट्रेल लिडारफ्रा फैनानै भाषण होफैदों आरो बेवहाय बयबो लोब लोब बाहागो लादों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि सुबुंफोरा बेवहाय बाहागो लादों हाजार हाजार मानसि 20,000निबो बारा सुबुंफोरा बेवहाय बाहागो लादों आरो बेबायदि हिसाबै जोङो दिनैनि तारिखाव रोखा जाबाय जे फैबाय थानाय 7 तारिखै इलेक्शन जानाया 12 तारिखै जे रिजाल्ट होनाया बे सुक्राय सेरफाङा रोखासै जे देरहानाया 100% जाबाय बेवहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीया जेरैबायदि जौगानाय हमिल मिल लाखिनाय जेरैबायदि माने जौगानांगौमोन बेबायदि जौगायाखै सुक्राय सेरफाङाव बे 17टा बोसोराव ओंखायनो दिनैनि तारिखाव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि सुबुंफोरा खौसे जानानै बिपिएफ बिजेपि आरो जिएसपिखौ फेजेननो थाखाय थियारि जादों आरो बेवहाय इउपिपिएलखौ एबार जे देरहानो थाखाय रेडि जादों बयबो रायजो राजा बिथांमोनानो खौसे जादों बोराय बुरै सेंग्रा सिख्ला खौसे जानानै इउपिपिएलखौ देरहानो थाखाय फैदों आरो बेबायदि हिसाबै दिनैनि तारिखाव 100% रोखा जाबाय इउपिपिएल देरहानाया दिनै बे सुबुं गमायाव गोबां आइजोफोरा बाहागो लाफैदों मा जानो थाखाय बिथांमोना बाहागो लाफैखो नंगौ बेयो गोदो समाव माने इउपिपिएल बा पिसिडिआर समायाव जेरैबायदि आइजोफोरा बाहागो लानांगौमोन बेबायदि बाहागो लायाखै मानोना बे 17टा बोसोराव फैसा होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन उमुक होगोन बायदिसिना आइबिएस होगोन होननानै बिसोरखौ थगायबाय थायोमोन आरो जायनि थाखाय बिथांमोना आइजो माहारिया टटेलि बुजिनानै मोनदों आरो बिनिखायनो एबार इउपिपिएल सरकारखौ माने इउपिपिएल सरकार दानो थाखाय बयबो आइ आफा रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो आइजो माहारिफ्राबो लोब लोब ओंखारबोदों आरो इउपिपिएलनि आदरखौ नीतिफोरखौ मोजां मोननानै बयबो बाहागो लादों ओंखायनो दिनैनि तारिखाव आइजो माहारिया बेवहाय लोब लोब बाहागो लानानै फैबाय थानाय समाव बिटिआरआव मोनसे गोदान सरकार दानो आरो प्रमद सारनि नेतृत्वआव मोजां मोनसे सरकार खालामनो थाखाय माने नाजानो थांगासिनो दङ आरो बेबायदि हिसाबै आइजोफोरानो बेवहाय बाहागो लादों गोबाङानो बाहागो लादों महिलाफोरनि लोगोसे आरो गोबां माने बेवहाय सेंग्रा सिख्लायानो जा बोराय बेन्थ'आनो जा बेवहाय बाहागो लादों आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव बिटिआरआव गोदान मोनसे सरकार फैगोन आरो जोंनि सुक्लाय सेरफाङावबो दिनैनि तारिखाव माने फैबाय थानाय जि माने इलेक्शनाव इउपिपिएलआ देरहानाया रोखा दिनै बिजेपिआबो बुंबाय थादों सोलायनाय नांगौ होनना नाथाय इउपिपिएलआबो बुंबाय थादों सोलायनाय नांगौ होनना नाथाय एबार फैबाय थानाय जितु बिटिसि बे बिटिसिआव सोर सरकार दानो हागोन दिनैनि तारिखाव बयबो सोलायनाय बुंदों 17 बोसोराव खामानि मावखो बिपिएफआ 5 बोसोराव मावगोन होनना बुंदों बे अद्भुत जादु मालाबाबो बे 17 बोसोराव मावाखै आरो 5 बोसोराव मालाबाबो रायजो राजाया बिश्वास लानो हायाखै आरो बेनिखायनो इउपिपिएलआव फैदों दिनै आरो बिजेपिनि जिफोर माने 5 बोसोराव खामानि मावगोन होनना प्रतिश्रुति लादों बे मिसा बाथ्रा मानोना बेवहाय थानाय जायफोर बिपिएफनि लुन खालामना थानाय मानसिफोरा बै बिजेपिआव थांदों बै बिजेपिआव थांनाय मानसिया मामोन बै 17 बोसोराव मा मावदोंमोन आरो बिथांमोनानो सोबख'नानै नासयनानै गादबनानै दायो बैजों बारनायनि कारना जाहैबाय बेनो कारना जे बिथांमोना इउपिपिएल आरो
इउपिपिएलआ जे सरकार फैगोन बिनि थाखाय गिनानै बिथांमोना मा खालामदों गावसोरो जेलाव जाजानो गिनानै बिजेपियाव बारदों आरो बेबायदि हिसाबै बिजेपियाव मोनसे परिबर्तन फैया दिनैनि तारिखाव जों रोखा नुदों बेवहाय जेसेबां बिपिएफनि मानसिफोर नेताफोर दंमोन ओरै फैदों दायो जेसेबां भटारफोर दङ बयबो खौसे जानानै जोंनि इउपिपिएल सरकारखौ माने दाहोनो थाखाय बयबो आइ आफा रायजो राजाफ्रा बाहागो लादों बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव जों खसा अर्थआव राजनिति खालामनो फैदों इउपिपिएल पार्टिया आरो जोङो दुखिया गोरिब गथ'नि फिसाखायनो जोङो गोरिबा बोरै थायो गोरिबा माबायदि भुगियो गामि ओनसोलाव बोरै थायो बैफोरखौ बुजिनायनि थाखाय जों खसा अर्थआव राजनितिक खसा अर्थआव जोङो सोलायनाय लाबोनो थाखाय बे इउपिपिएलआव जुगदान जादों आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव इउपिपिएल सरकार दानानै जोङो रायजो राजानि 100% खोथा होदों जे फैबाय थानाय समाव बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै बयखौबो खौसे लांनानै खम मर्यादा खम बिखा खामानि मावनो थाखाय जों थियारि जानानै फैदों आरो दिनैनि तारिखाव इउपिपिएल सरकार फैनाया 100% रोखा जाबाय दिनै नोंथांमोननि समस्थिनिनो मानगोनां एमपि बारग' एमपि बिश्वजित दैमारिया बिजेपियाव जुगदान होबाय नोंथांनि माबाफोर बियो खहा खालामगोन नामा बेवहाय जोंनि मानगोनां बिश्वजित दैमारिया जोंनि सुक्लाय सेरफाङाव बाखिन्दा आरो बेबायदि हिसाबै बिजेपियाव हाबनाया जोंनि थाखाय कुनु खहा खालामा मानो खहा खालामा जोंनि इउपिपिएल दोलोआव पिसिडिआर थानाय समावबो इउपिपिएल थानाय समावबो कुनु जोंजों माने स्ट्रेटेजि खालामनायाव गैखाया आरो जोंजों कुनु दिन माने कौशल खालामनायाव गैया आरो बेबायदि हिसाबै जोंनियाव बोरै माने मा खालामनो माने खहा खालामनो बरन्स माने बिपिएफआवसो खहा जागोन मानो खहा जागोन बिथांमोनानो स्ट्रेटेजि खालामोमोन देरहानो थाखाय बिथांमोनानो पलिसि खालामोमोन बे माने सरकार दानो थाखाय आरो सरकारखौ खामानि मावनो थाखाय आरो बेबायदि हिसाबै बिथांनि जिफोर खामानि मावनाय बा बिथांनि जिफोर माने नाजानाय बियो बांसिन खहा खालामनाया जाहैबाय माने बिपिएफआ गावनियाव खहा जागोन जोंनि बे इउपिपिएल दोलोआव कुनु खहा जाया